रायजो राजा नोंथांमोन नैबे भिडिअ'आ ओरैबायदि सोमोनांथावना आरोना एकदम ओरैबायदि गोमोथावना माने जायनो नायो बै मानसिनि माने बिखा बिख्ला एसेबाबो माने ओरै गुरलुब गुरलुब मावगोन आरोना ओरैबायदि सोमोनांथावना आरोना आरो बियो ओरैबायदि माने गोमोथावनासिन आरो सोमोनांथावनासिन मानोना आरो दिनैनि जुगावबो माने दिनैनि बेबायदि माने 5G माबा 8G बेबायदि 15G माने मुगायावबो माने दिनैनि बे मुगायावबो माने नैबेबायदि सोमोनांथावना जाथायफोरा माने जोंनि बर'फोरनि गेजेराव माने जायो आरोना बेफोरबायदि जाथाया जानायखौ नुनो मोनदों आरोना मानोना बेखौ नोंथांमोना गोबाङानो मोजाङै गोसो होनानै खोनासंबासो मोनथिगोन माने बै मानसिया मा बुंदों मा फोरमायदों आरो सोंग्राफ्रा मा सोंदों आरो बै फिनग्राया मा फोरमायदों थ' बेखौ मोजां खोनासंबासो मोनथिगोन माने थारैनो बे जाथाया मानि सोमोन्दै मा गोथौ ओंथि हाबनानै दं ना नैबे भिडिअ'नि सिङाव मा गोथौ ओंथि हाबनानै दं आरो नैबे जिथुनाखि नोंथांमोना बे जायखौ जोङो ना सारनानै जाग्रा माने बेयो मा लाब जे ना खेवालि जे नङा होमबा बे जे सिङाव जे सासे समायना बर' आइजोखौ जे बन्दी खालामनानै जे बाथ्रा सोंबाय थादों नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ मोजां खोनासंब्लासो हमनो हागोन आरोना नाथाय बियो जोबोद गोमोथावना आरो सोमोनांथावना आरोना दिनैनि जुगाव माने थ' रायजो राजा नोंथांमोन थ' नोंथांमोना बिनि सायाव नोंथांमोना मा सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमाय आरो थारैनो बियो नंखायसो जाखो ना थारैनो सैथोसो जाखो दा बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमाय मानोना नै बेफोरबायदिया जोंनि ससियेल मिडियायाव बन्दी जायोब्ला माने बेबायदि जुदि नुयोब्ला जोंनि बर' समाजावबो सुबुं समाजावबो थारैनो इसिबां माने गाज्रि माने हाबाफारि हाबा हारिमु मावग्रा माने मालायनि हिंसा खालामग्रा मालायनि मोजांखौ नायनो हायि मालायनि गाज्रि खालामनो नाजाग्रा मालायनि धंस' खालामनो नाजाग्रा बेबायदि माने सुबुङा जोंनि गेजेराव दङ जोंनि गेजेराव दिनैसिमबो दङ नङा होमबा रायजो राजाफोर थ' बियो जोबोद दुखुनांथावना आरो थारैनो नै बेफोरबायदिया गोबां समावनो जोङो खोनानो मोनो सरखारनि नोजोराव बियो माने जाय मानसिखौ जिथुनाखि जाय मानसिफोरा बेखौ जि नोजोरै जि थांखियै बे मानसिखौ जे हमदों बे मानसिखौ बेबायदि सानोब्ला बेबायदि फोरमायनो थाङोब्ला बेबायदि जुदि बिथांखौ थांखियोब्ला बेबायदि बुङोब्ला सरकारनि नोजोराव जोबोर माने बियो मा दायनिगिरि जायो बेखौ नोंथांमोना मोनथिखागौ मानोना थारैनो बुंनो थाङोब्ला नैबे भिडिअ'आ ओरैबायदि सोमोनांथावनासो ओरैबायदि गोमोथावनासो माने नोंथांमोना नुगासिनो दं गोबां नुनो मोनगासिनो दं आरो गोबां भाइरेलबो जागासिनो दं आरो नैबे भिडिअ'आ माने थ' आरो फारसेथिं जोङो साननो थांबा जोंनि समाजाव जे ओरैबायदि माने थार्ड क्लास दिनैसिमबो मानसि दङ माने ओरैबायदि गाज्रि सुबुं दङ दा बियो फोरमान होदों रायजो राजा नोंथांमोन थ' बियो बिनिखायनो दा मा बुंबावनो बे समाव नोंथांमोना नैबे भिडिअ'नि सायाव नोंथांमोनाबो नायबिजिरदो रिसार्च खालामदो आरो बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै माखासे गोबां बाथ्राखौ नोंथांमोनाबो कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायदो जाहाथे रायजो राजाफ्रा कमेन्टखौ फरायनानै जाहाथे मोजाङै बुजिनो हायो आरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों जाहाथे थुलुंगा होयो मटिभेसन होयो जाहाथे बैफोरनिफ्राय गोजानाव जानांगौब्ला गोजानाव थानांगौब्ला जोंनि बर' समाजा रायजो राजाफ्रा मा थांखि आरो मा इनिसियेटिभ माबायदि हाबाफारि लानांगोन बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि जों जाहाथे फोरमायो दिनैनि भिडिअ'खौ बेखेवनायनिफ्राय गोजोन्थों जय जाथों बबे गामिनिफ्राय लाबोनानै खांना लानायनि
이 부리야. 이 마지사 गिदिंबाय थायो. हर-हराव गिदिंबाय थायो. हाथाय बाजार गिदिंनानै सासे मानसिनियाव सासे न'खरनाव हाबोमोन ओइ खनायाव हाबै दै लोंफ्लायोमोन इयो. 어베 놓고라. बुं. सोर हानाव? पेट क्लियर. 네. 알았다봐. सान्स नायोमोन मानो हायासै बेयाव आदाखौ मानो हाबखो आदाया बोदाखो 스타. बोदाखो 말하자면 스타 말. रावबो गैयिखाय सान्स मोनबाय हायासै मालायनि संसार जानो गोनां बोराइ बाथौनि समाय लानानै माबादोंमोन मानो गारासै नोंलाय मानो हगारासै जामना होबाय इनो जानो लुगैनानै बोलिसिरा मोदा हराव इयो बारि खनायाव ना बेदरनि थै होनानै जाथारगोन होननानै होबायमोन आंखायनो जाबाय जाथारबाय बुरिया जा ना मानसि नों गोजोनबाय दा बोदानि थैखौ मोनजानानै जादों गोजोनबाय आं थांनोसै नोंबो थांनो होआ महापापि नोंबो खस्थ'मोन आरो सोरखौ जाबावगोन खोन्था जाला सोरखौबा आवलायदोंमोन नामा नोङो आरोबाव बबे जायगायाव थायगोन राहा गैला बुरिया थांबाय राहा गैला जाला मोजां स्टा जोंनि गामिनिफ्राय ओंखारलांनांगोन नोङो मोजां स्टा बेयाव थानो मोना जों बोराइ बाथौखौसो सिबियो नोंसोर बायदिखौ सिबिया जों नोंसिनि बायदि थै जाग्रा मानसिखौ नाङा जोंना नोंसोर बायदि महापापिखौ साला जों बोराइ बाथौखौ असे इसोर होननानै सिबिगासिनो दङ आं थांबाय थांनो होआ नोंखौ जों दानो थांनो होआ जों फुरा माबाखौ फिथायाबा जों थांनो होआ बुं नोंखौ जों थांनो होआ दानो मोजां फुरा माबाखौ दाबो फिथायाखै बुं जाबाय थांबाय थांबाय